चिरां जिल्लानि काजलगाव समस्तनि सिङाव थानाय दांतल प्राइमारिनि सुभाश्री सरकार होननाय सासे माने स्टुडेन्ट हिन्जावसाया गुवाहाटी IIT आव BSc माने IIT माबाखौ कर्सआव बे एडमिशन लाबाय अलरेडि दा बिथांनि न'खरा माने एप्लिकेशन मोनसे हरदोंमोन हाग्रामा महिलारी सारनो दा सारा माने बाहाय 2 लाख थाखा बे स्टुडेन्टनि नामै होनो थाखाय हरदों जोङो बाहाय इउथ BPFनि सानै भाइस प्रेसिडेन्ट दं कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म आरो लोगोसे इउथनि मेम्बार लोगोसे चिरां जिल्लानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ब्लकनि प्राइमारिनि गासै दैदेनगिरिफोरनि प्रेजेन्सआव मीनाक्षी सरकारनि गार्जेनो जोङो 2 लाख थाखा माने गथायफैदों आरोखि आरो हाग्रामा महिलारी सारा बेबायदिनो गोबां माने स्टुडेन्टफोरखौ हेल्प खालामगासिनो दङ बेरामि सुबुंफोरनोबो सहाय खालामबाय थानाय नोंथांमोना नुदों जायफोरा माने फाइनान्सियली बिराद दुर्बल न'खरनि मानसिफोर बिथांमोन बायदिखौ नायै नायै हाग्रामा सारा दासिम माने स्टुडेन्टफोरनो माने हेल्प खालामबोगासिनो दङ सरकार हिसाबैबो बेखौ सिन्था खालामबाय थादों आरो सरकार हिसाबैबो माने फाइनान्सियेल हेल्प खालामनो थाखाय बेनि सायावहाय सरसा खालामबाय थानाय जादों आरो बेखौहाय दिनै जों 2 लाख थाखा जा होफैदों बेयो जाबाय हाग्रामा सारा माने जोंनि माबानिफ्राय व्यक्तिगत भाबै बेखौ माने होफैनाय जादों आरो सरकार हिसाबै नङा सरकार हिसाबैबो होनो थाखाय माने सिन्था खालामगासिनो दं आरो जोंनि BTC सरकारा दा हाग्रामा सारा सानदों माने जोंनि स्टुडेन्टफ्रा माने फरायनायाव साक्सेस जानांगौ रावबो उनफिननानै थानाङा बयबो माने कर्सआ कमप्लिट जानानै डक्टर इन्जिनियार बे जोंनि बे ओनसोलनिफ्राय माने ओंखारबोनांगौ हिउमेन रिसोर्सआ डेभेलपमेन्ट जानांगौ बे खोथाखौ सिन्था खालामनानै हाग्रामा सारा जेरैखिजाया फरायनायखौ नागारनाङा फरायनाय कमप्लिट जानानै साफा साफा मोजां मानसि जानांगौ बे खोथाखौ सिन्था खालामनानै हरदों आरो আজি दांतल प्राइमारी काजलगाव समष्टिर अंतर्गत सुभाश्री सरकार नाমৰ এগৰাকী ছাত্ৰী যিগৰাকী ছাত্ৰীয়ে মানে ইতিমধ্যে গুৱাহাটী IIT এডমিশ্যন পালে এই ছাত্ৰীগৰাকীক মানে আৰ্থিকভাৱে সাহায্য দিবৰ কাৰণে হাগ্ৰামা সাৰে আজি আমি আমাৰ এই টিমটো মানে চিৰাং জিলালৈ পঠাই দিছে আমি ইতিমধ্যে গাৰ্জেন সকলক মানে 2 লাখ টকা আৰ্থিক সাহায্য আমি মানে প্ৰদান কৰিলো আৰু আমি কামনা কৰিছো যে সুভাশ্ৰী सरकार নামৰ ছাত্ৰীগৰাকী मीनाक्षी सरकार নামৰ ছাত্ৰীগৰাকী IIT মানে কোর্সটো কমপ্লিট কৰি আহক তেও মানে এদিন ডাঙৰ ইঞ্জিনিয়াৰ হৈ আহক নিজৰ পৰিয়াল আৰু নিজৰ সমাজৰ কাৰণে ভাল কাম কৰিবলৈ সক্ষম হওক এইখিনি কথা আমি ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছো আৰু मीनाक्षी চৰকাৰৰ মানে যি সপোন এই সপোনটো যাহাতে বাস্তৱত মানে হৈ উঠে এইখিনি কথা কামনা কৰিছো।